दा बावनो हाया आरो बेफोरबायदि हेल्पखौ थ' जों मैयानि घटना जानायखौ जों बावनो हाखानाय नंला मानो होनबा ओरैबायदि क्रिटिकेल कन्डिसन ओरैबायदि एक्सट्रिम कन्डिसनाव जों माने फासिनांदोंना गोसोखांबा बोरैबा मोनलायलायो मानो होनबा जों मैयानि बायदि प्रब्लेमखौनो आरो फेस खालामहैबावनांखागोन माने दाबो अखा हागासिनोखा दा बेनि थाखायनो जोंखौ लाखियासै ओमफ्राय जों गाहायाव फैयै फैनानै दा नैबे थानाय जायगायाव जों मोनफैदों आरो दा आंना टायारा मोननैबो पाम्प गैया सिगांनिबो उननिबो माने बिहाइन्ड केमेराखौले जों गाबदों दै खिन्थु मोदै थरथिंसेबाबो गदों जोंना बिहाइन्ड केमेरा नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन नै हिटजोब गासिबो थांनो बालायलायखाबायलै ओरै नै माबायाव हिटाराव होगासिनो अखा हानाय बर' गोलैनायाव आसल टावां राइड बारायबावनो आं फैला दे थेंक इउ सार जों दा नै मैया बेयावनो थादोंमोन होमबा दा जों नै मैया बेयावनो थादोंमोन आरो दा बिराद हेल्प मोनदों जों बिसोर आर्मिफोरनिफ्राय दा बावनो हाया आरो बेफोरबायदि हेल्पखौ दा जों मैयानि घटना जानायखौ जों बावनो हाखानाय नंला मानो होनबा ओरैबायदि एक्सट्रिम ओरैबायदि क्रिटिकेल कन्डिसन ओरैबायदि एक्सट्रिम कन्डिसनाव जों माने फासिनांदोंना थ' गोसोखांबा बोरैबा मोनलायलायो थ' गासै जों दा नै सिलाबासबो दावखोआसै मानो होनबा जों मैयानि बायदि प्रब्लेमखौनो आरो फेस खालामहैबावनांखागोन माने दाबो अखा हागासिनोखा दा ओरै अखा हाबा ओरै सिलाबासाव बरफ गोलैयोना बेनि थाखायनो थ' हेल' एभ्रिवान गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'खौ बरायबावनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं दा नोंथांमोनाथ' मिथिखायो आं बबे जायगायाव फैदों जों सिलाबास दावखोआसै आरो जों दा सिलाबासनि 20 ना 15 किल'मिटार गाहायाव दं आरो जों दा बेनिफ्राय ओंखारफिनबाय दा उफाय गैया गाइस हालोदफ्राबो खाराब जाजोब्बाय आंथ' दिनै मोनायाव हांखौनो मोनबावाखै उन्दुनायाव माने क्लाइमेट इसु दंना बेजों जोंखौथ' मैया जों बै एकदम सिलाबास खाथिनि बायसाखि आर्मि केम्पआवनो थानो नागिरदोंमोन ओमफ्राय क्लाइमेट इसु ना दा बेनि थाखायनो जोंखौ लाखियासै ओमफ्राय जों गाहायाव फैनानै दा नैबे थानाय जायगायाव जों मोनफैदों आरो थ' बिराद हेल्प होदों बिसोरबो आर्मिफ्रा ओरैबायदि हेल्प होदों जानाय थानाय फ्रि जोब जास्ट जों सासेयाव 200 होबोबाय आरो जों ओरै दिरां साइडजों दा दावख्लायगासिनो नै सेस खुवाया सेस जाबाय सेस लामाखौ नुला नै अ माय गड दा आंना टायारा मोननैबो पाम्प गैया सिगांनिबो उननिबो माने मैया बरफआव मानखोनायाव बिदिनो बख'नाय जादों माने पाम्प खमबा एसे मोजां दावखोयो नालाय दा दावखोदोंमोनबो ओमफ्राय हरै गोजौनिफ्राय गोजौ थांबायना एक्सट्रिमनिफ्राय एक्सट्रिम जाबाय हांबो मोनहैयासै जोंबो बारानो आय' बिहाइन्ड केमेराखौले जों गाबदों दै खिन्थु मोदै थरथिंसेबाबो गदों जोंना बिहाइन्ड केमेरा दा जों गाबबाबो रावनिफ्रायबो जेबो हेल्प मोनाखै जों रिक्स लानानै जोंनि जिउखौ रिक्स लानानैबाबो जों ओंखारबोदों सानना नाय जों हरै बरफआवनो सिलाबास मोननो 6 किल'मिटारावनो जों मोनाखाबाय होमबा बिदिनो 7टा 8टासोबा जों ओंखारफिनबायना दा मोनानि सम बिदि बरफ गोलैनाय सम आरो बिदि अक्सिजेनाबो खमनिफ्राय खम जालाङोना खिन्थु जों माबा मोनसेबो जानो हागौमोन आरो दा इसोरनि अननायाव बोरैबा जों ओंखारफिननो गोसो जादों दा बे ओंखारफिननाय गोसो जानायानो जोंनि थाखाय दा बिराद मोजां जथेस्थ' प्रब्लेम सल्भ जानाय आरो लाइफआव फार्स्ट टाइम बिदि एक्सपिरियेन्स लानांदों गाइस नोंथांमोनहाबो सोरबाफोर अरुणाचल बेरायनो फैनो लुगैदोंबा एसे थासारिखौ मिथिना फैबानो जायो थासारिखौ माने मिथिखानानै फैबा मोजां जायो माने जोंनाबो थासारिया मोजांजोबमोन गासिबो मोजांजोबमोन लोगोफोरा साननैसो सिगां थांनानै फैदोंमोन नालाय फैनानै थांदोंमोन नालाय दा बिसिनावबो सोंखादोंमोन जों बोथोरा मोजां होननानै दा जों बोरै बिदि प्रब्लेमाव फेस खालामफैनांखो माने ओरै न'नि मानसिफ्राबो खिन्थाहरखादोंमोन कि ओरै जोंनाव अखा हादों हरै हानो हायाखै होननानै दा आं सानबाय मा ओरैलाय हाजो जायगा दसेनो सोलायगोन दसेनो मागोन बारा हानाय नङा बे सानदोंमोन आङो दा अखाबो हाबाय जों बरफबो लोगो मोनबाय बिराद दिगदार आरो जों खिन्थु दावखोनो हानाय नंखाला जों जेननाय लाबाय जों सिलाबासखौनो सौहैयासैबा आरो हरैबा माबायदिबाव जों जेननाय लाबाय आरो ओंखायनो दा जों ओंखारफिनबाय नै नांगौबा
नेक्स्ट टाइम मोजां एक्सपिरियेन्स लाना फैगोन दा क्रेस कार्डआबो गाबाय आंना बायबाय नादा मैया बिराद गोलैनाय जादोंना बरफआव ओरै सिगाङाव थांनानै मा सलुसन मोनो नायनोसै आरो बिराद गोजान फैनायनि उनावसो दा टायारखौ फाहामनो मोनबाय मोननैबो गैखालामोन दा ओरैबो होगासिनो नै दा जों बिनिफ्राय दा दिराङाव थानाय जायो ना बुमदिलायाव थांफिननाय जायो जों दा मिथिथ'आ आरो दा सालायबाय थानोसै दसे दा थाहैनाय जायोबा हरैनो थाहैनोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय था थगासि जों दा नै फैयै फैयै गाहायाव फैनानै दिरां मोनफैफिनबाय दा ओरै मनेस्ट्रि ओरै ओमफ्राय बे सांटिभेलि होननाय मोनसे जायगा दं बेयाव हाबलांसै जोङो दा जोंथ' सेलापास बारनो हायासै नालाय दा उफाय गैला गासिबो ओंखारबोफिनबाय आरो दा नेक्स्ट टाइम फैफिनबावगोन नेक्स्ट टाइम आं सेस्था खालामगोन माने जों जेबो प्रिपारेसन गैयालासे फैदोंमोन नालाय जों साखानि चेन टेन जेबो लाबोआखै आरो दा नेक्स्ट टाइम आं ट्राइ खालामबावगोन गाइस नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय दा जों दिरांनि नैबे मनेस्ट्रियाव हाबलांनि दा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय गाइस जों दा नै फाइनालि मनेस्ट्रियाव सफैबाय ओमफ्राय बाइकखौ नेबाव दोनबाय आरो दा नै नोंथांमोना नायनो हागोन दा नै थुबजां दार्जिलिं मनेस्ट्रि दिरां दा सिङाव दसे बेरायनोसै आरो ओरैनोथ' दिनै बहा सहैगोन बहा मागोन जों जेबो बुंनो हाया नालाय दा थांगासिनो थांगोन जों नोंथांमोनाबो नायलांबाय था दा नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन नै हिट जाना दं खिन्थु सान्दुं दुंबा मोजांसिन नुबावगौमोन खोमा दा नै भिउखौ नायदो ओरै जोमैयानो जोमैजोब आरो जों दा नै जों दावखोलांसै दा फार्स्ट टाइम नालाय बबेजों मा नुयो बेखौ जों दा जेबो मिथिया आरो दा नायलांगोनल' नुनायखिनिखौ नंगौ हिट दा नै भिउफ्रा हिटजोब आरो नोंथांमोना नायनो हागोन नै नैबेखौ मा होनोथाय बेबा गासिबो हिटजोब दा जों मोनसे जायगायाव थांबावनि सांटिभेलियाव बेयाव बारा गोबाव थाला बिदिनो फट' सथ' मोननैसो लानोसै ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारलांफिनसै आरो सांटिभेलियाव दा सांटिभेलियावबो थांनायखौ नोंथांमोननो देखायगोन आं माने दा अखा फिसा फिसा हागासिनो आरो जोंनाथ' लंपेन्ट संपेन्टआ सेस गिसि जाजोबखाबाय नालाय आं माने रेइनकटखौ लंपेन्टखौ लाबोनो बावदों गस्लाखौ लाना फैफ्लांदों आङो दा उफाय गैया सिजोब्बाय दा लंपेन्ट गाननोबो गांसेल'सै आंना दा ओरै बाजाराव मोनलाङोबा बायलांसै लंपेन्टखौ नङाबा माखौ गानना उन्दुहैनो माखौ गानना थाहैनो जागोन ना दा ओंखारलांफिनसै जों बेयाव ओमफ्राय सांटिभेलियावबो हाबलांनांगौ नालाय लान्च लालायबावसो लेट जागोन दा थ' गाइस जों दा नै सांटिभेलि दावखोगासिनो बेसे गोजानावथाय बे देखायनायाथ' 14 किल'मिटार दंमोन माय गड गाजोलफोर दंबाथ' सेस जागोनलै थ' गाइस जों दा नै मोनसे लकेसन लाखिफैदों आरो बे सांटिभेलियावनो दा नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन नै हिटजोब गासिबो थांनो बालायलायखाबायलै सान्दुं दुंबा मोजांसिन नुबावगौमोन ओमफ्राय दा नै गारिखौ ओरै पार्किं खालामदों दा बेयाव मोननैसो फट' खेबजाना थांसै आरो बिनिफ्राय जों दा दिरां टाउनाव थाहैगोन दा थ' गाइस जों दा नै हमस्टेयाव सफैबाय माने बिराद अखा आरो नायनो हागोन नै नोंथांमोना गाज्रि अखा हागासिनो दा माने बेजोंथ' बारा एसेग्राब माने गुसु नङा नंनाया थेवबाबो अखा हानायखाय एसे गुसु जादों आरो दा ड्रेसफ्राथ' गासिबो सिजोबखाबाय नालाय दा बेयाव अर सावगासिनो बेयाव फोराननोसै आरो जों दा एसे फ्रेस जाग्रोनि गासिबो गस्ला लंपेन्ट सिजोब्बाय दा ड्रेस चेन्ज खालामगोन नै जों थ' जों दा नै हमस्टेयाव फैबाय आरो दा नोंथांमोना नायनो हागोन नै हालोदखौ माबायदि ओरै बिसिना गंसे जोब ओरै बे सेस गासिबो गिसिजोब आरो ओरै नै माबायाव हिटाराव होगासिनो अखा हानाय बर' गोलैनायाव आसल टावां राइड बारायबावनो आं फैला दा ओरैनोथ' गासिबो सिजोबखाबाय नालाय जोंना दा बेखौनो फोरानगासिनो आरो गाबोन मा जायो नायनोसै गाबोनसिमाव रानना राना गाबोन रानोबा डाइरेक्ट थांसै रानाबाथ' थाथ'बावनांगोन उफाय गैया दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान लावनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनसिगोन गाइस किप लाभिं किप सापर्टिं लाभ इउ गाइस जय बर' हारिनि